बेलायखान हामबाय विशेष के चिनी मीडिया रंगनो दिनै जों मानदाय आइएस नि आन्दाराव कुमलुं आइएस नि आन्दाराव मंका बिश्रामबारी किसंपारा जेबी स्कुल इंग्लिश मीडियम स्कुल दिनै फुङाव वानसुका जे स्कुल न गोदोमा साल न आं वानसुकै दंमोन नायनो होननाय दिनै अर फाय नायफैया नुखा अर गोबांमा दाल बिदाल जोंजाल दङ हायपानो अरनि जे फोरोंनाय रं बायबो मालायखा कक सालायखा गाहाम कायनो बरक फोरोंनाय दङ तबे ताइबो चिनि अर फोरोंनाय रक नांगौ चिनि इंग्लिश बैकग्राउंड नि चिनि टीचार बताबो नांगौ थिनांगौ आबरक रनाय आबनि लगे लगे अर नुफायखा जे कुकमेन जेखाने 50+ स्टूडेंट खरकसा संनांगै बिनि बागै खूब कष्ट जों वानसुक जांनाय अमाहायकै चिनि अर रूम शर्टेज दं दे जे स्टूडेंट दंमानि आबनि तुलनायाव अर जे रूम दङ आबो बाय साफिसियेन्ट या एवं अर फार्निचारनि अभाब दङ गमाहायख्लायै जों थिनांगौ ताम ख्लायमान जों पिउराव बाय आसुगै स्टेट गभर्नमेंट जों सुइया ताव पर्यन्त कोनो रिजल्ट मायाखौ चिनि 1634 नम्बर स्कुल नि रिपेयरिंग एवं रिकन्स्ट्रक्शन एवं 43 नम्बर्स हॉस्टेल मैक्सिमम हॉस्टेल न अनेक नष्ट दङ ताबु अनेक दिन आगे ना हॉस्टेल खालायजां माने हायपाना जों एडिसि हापां फैमानि यागुलो जों प्रत्येक हॉस्टेल 6टा खालायनाय जों सोलार लाइट रिजाखा जेना आनरागुनरा ता तंथं अनेक रिमोट एरिया अनेक दुर्गम माने गामि आमचायो लामा हामियारग आबो हॉस्टेल दङ बागै आमाहायरखाय जों खालाय दङ एवं तरक रिक्रुटमेंट प्लस कन्स्ट्रक्शन खायनो बागै जों वान सलाय दङ एवं चिनि गामि आमचायो तरक चिनि स्टूडेंट दंनि जे विशेष के बांला मीडियम बो चिनि बरंनि बखा आसुकरि इंथांगा बनि बागै ताबो मैक्सिमम इंग्लिश मीडियम बो खाफ्रुमो बनि बागै बुसकांनि 2024 एडिसि बो 471टा 471 नम्बर्स इंग्लिश मीडियम खालायजागनाय ताबुक दङ 160टा गामाहायके जुदि खालायखांखाय चिनि टोटाल 587टा विलेज कमिटी नि बिसिङाव ताबुक जत्त बिसिङावनो कायसा इंग्लिश मीडियम खुलकै जों रोनाय एवं आरो थिनांगौ निनि रेसिडेंशियल याकबो हॉस्टेल खुलग्रोनायनि बागैबो जों गवर्नमेंट ऑफ इंडिया ह्यूमन रिसोर्स डेवलपमेंट ताई यूनियन ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर नबो जों ताबो कम्युनिकेट खालाय दङ जेन कामखाय चिनि जे उक्ल गुसु दंजाक चिनि त्रिपुरा सारक बिसि कलकमा स्वाधीनतानि 77 बसरनि यागुलबो बुनि बुसारक हायके जों लेखाफोराव उन्नतिङैमानिया चिनि गामि आमचाइनि लामा हामिया चिनि गामि आमचाइनि कोनो सिक्लार बेकार बामासे बाङै दङ बंनि कोनो कर्मसंस्थान ना चाकरि रिमानो ना बंना व्यवसाय बानिज्यनि कोनो बेंकनि फेसिलिटी मानो आबरनि बागैबो जों वानसुकै दं बनि बागै दिनै जत्त आनि और टीचार रंनो हामबाय एवं बंनो ताइबो काहामखाय क्वालिटी एजुकेशन जेन आनि अरनि सरायरक मानथुं अबनो जों बंनो थानि आशा खालायो हाम